जोंनि सरकारा बे समाव रियेल डेमोक्रेसि एबा सैथो सुबुंखान्थिखौ बे समाव गायसननो हाबाय। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे जोंनि सरकारा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा बे समाव सैथो सुबुंखान्थिखौ बे समाव गायसननो हाबाय होननानै फोरमायथिदों। जायनि थाखायनो बे समाव गुबुन राजखान्थि गिदिर राजखान्थि आरो गुबुन जायगानिफ्राय बे समाव बिसायख'थि गेलेनो थाखाय गुबुन राजखान्थि दोलोफोरा बे समाव ओंखारबोदों एबा ना जावरिखांनाय बायदि बे समाव फालो फैनो थाखाय थियारि जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव रायजो राजाफोरनो जे सैथो मोनसे डेमोक्रेसिखौ रियेल डेमोक्रेसिखौ बे समाव जोङो गायसननो हाबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव। आरो जायनि थाखायनो गुबुन राजखान्थि दोलोफोरा बे समाव बिटिआरआव बिसायख'थि गेलेनो थाखाय बिथांमोना फैदों। नाथाय बे समाव रोखा रायजो राजाफोरनि मोनसे बे समाव रायजो राजाफोरा UPPL राजखान्थि हान्जाखौ आरो प्रमद बर'खौ रायजो राजाफोरा बोजबनानै लाबाय आरो फैबाय थानाय समावबो रायजो राजाफोरानो प्रमद बर'खौ बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै हास्थायो। रायजो राजाफोरा बिथांखौ प्रमद बर' बिथांखौ बोजबनानै लाबाय आरो गुबुन राजखान्थि हान्जाया बे समाव बिटिसिआव बिसायख'थिनि गेलेनो फैयोब्लाबो बिथांमोना जेबो फेक्टर नङा एबा बिथांमोना जेबो गोहोम खोख्लैनो हाया होननानै फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दाबि खालामदों जे बे समाव UPPL दैदेननाय जे सोरखार बे सोरखारा आथिखालाव रियेल डेमोक्रेसिखौ गायसननो हाबाय। जायनि थाखायनो बे समाव गोजोन आरो खौसेथि आरो हारि माहारिसोनि गेजेराव मोनसे अनलायनाया फैदों आरो हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया बे समाव रियेल डेमोक्रेसि गायसननायनि थाखायनो बे समाव हेलमेट गानालासिनो बाइकजों बेरायनो हानाय मोनसे थासारि बे थासारियाव फैबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मानगेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा थांनाय 17 बोसोराव BPFआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावबाय। BPFनि दिनाव 1623 मानसिनावल' हानि पाट्टा होनो हादोंमोन। जोङो साराय बोसोराव मानगेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। आरो दिनै जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट राननाया सेकेन्ड फेज जादों। थांनाय फार्स्ट फेजआव जोङो 32,000 मानसिनो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होनो हादोंमोन। दा जोङो सेकेन्ड फेजआव 14,000 न'खरनो जोङो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। दिनै जोङो सेकेन्ड फेजनि नैथि सानखौ जागायबाय निसिमा हालामनि जोंनि खैलामेला ओनसोलाव। बेवहाय जोङो दिनै 3,028 न'खरनो हानि पाट्टा होनाय जागोन। माब्लाबा जोङो माखासे बाइकफोराव खोनानो मोनो हाग्रामा महिलारि सरकाराव माखासे हा राननायनि बाथ्रा बेसेबां सैथो जागोन बेसेबां सैथो जागोन? हाग्रामाया जे हा राननो गोसो गैया, जनसाधारननि समस्याखौ समाधान खालामनो गोसो गैया, बिथांनि थांनाय 17 बोसोरनि मावनायनि गेजेरजोंनो हमनो हायो। आरो बिथाङा थारैनो रायजो राजानि हानि जेंनाखौ फोजोबना होनानै गोजोन आब्रुथि गोनां समाज दानो आरो जौगाथाय मोनसे बर' हारि गेरेमसा महर होनो नाजानायमोनब्ला बियो गावनि बिहावनि मुङाव 3,000 बिगा रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनाय नङामोन। बेनो मोनसे उदाहरन। आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ दिनै गावनो गनायनानै लानो गोनां जादों जे गावनि दुरन्धर आखुथायनि थाखायनो BTCआव अनलायनाय गैयै, गोजोन आब्रुथि गैयै, गावजों गाव सोमोन्दो गैलायै मोनसे समाज जादोंमोन। दिनै हाग्रामाया जोंनि दैदेननायाव मानगेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजोन आब्रुथि गोनां, सान्थि गोनां समाज दानो हानायखाय गासैबो जाथि जनगोष्ठिया गोरोबनायखाय बाइक लानानै हेलमेट गानालासिनो दिनै सान हर गिदिंलाबायनो हादों। मोनथामखौ सरकार दानो हाया होननानै बुंबाय थादों। 9थासिमल' सिटखौ देरहोगोन होननानै सरकारा सिगाङाव आं दाखालिनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ। आङो मानगेदेरसि प्रमद बर' बिथांनिसिम, जोंनि पार्टी हाइकमान्डनिसिम गांसे आर'जलाइ होदों। बे आर'जलाइया जादों देबेरगाव समस्तियाव
BPFनि बिजाथि हाग्रामानि एगेन्स्टै गेलेनो थाखाय बेरेखायै बिजाथि होनो थाखाय आंनि अनसुलि बिसिनि मुङाव आं बिदों जुदि जोंनि मानव गेदेर चिफ बा हाइकामान्ड बिथाङा जुदि मानियोब्ला आंनि अनसुलि बिसिया जे देबेरगावआव UPPL दोलोनि बिजाथि जानानै गेलेगोन बेखौनो बिथाङा फेजेनग्रोथों। नोंथांमोननि सरकारा आथिखालाव बेसेबांसो हा फाथा राननायाव जाफुंसारदों? गासै जोङो हा पाट्टा एलटमेन्ट आरो सेटेलमेन्ट होनाया 22,000निख्रुइबो बांसिन जाबाय। BPFनि दिनाव 1,623 होदों। जोङो बोसोरब्रैयाव 25,000निख्रुइबो बांसिन होदों। गासैबो हानि जेंना जेरै फरेस्टआव जोङो 32,032 होदों। रेभिनिउआव जोङो 25,000 होदों। दा जोंना 14,000 रेडि दंबावो। बेफोरखौ नायोब्ला बिसोर आरो जोंनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ। मथा-मथि जोङो जुदि 15 आगस्टनि उनाव जुदि मा होनो MCCआ जायोब्ला 15 थारिखनि सिगाङाव जोंहा फोथायनाय दं इसोरा जोंखौ अनदों आशीर्बाद होदों नंखायनो बे साननैसोनि गेजेराव जोङो 40निफ्राय 60,000निख्रुइबो बांसिन मानसिनो हानि पाट्टा होनो हागोन। बर' बिथांखौ फेजेननो थाखाय बिथांनि एगेन्स्टआव बिथांनि समस्थियाव साबासो केन्डिडेटआ गसंगोन नोंथाङा मिथिगौ नामा? नाय सान्थि आब्रुथि गायसननो हानायनि थाखाय दिनै बैसाग दानाव जेरै दै उजान जाबा ना खुरसाफ्रा बारल' मोसायो रंजायो बेफोरबायदिनो रंजानाय फैदों आरो जों माने देरहासार जानो हादों। माबोरै देरहासार जानो हादों? जोङो रियेल डेम'क्रेसिखौ जों गायसननो हादों जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया बाथ्रा बुंनो मोन्थाय मोनदों। जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया सैथोखौ सैथो नंखायखौ नंखाय बुंनो हानाय पावारखौ मोनदों। बेवहायनो जों देरहासार जानो हादों। बेनिखायनो बयहाबो समान मोन्थाय दङ फै जोङो वेलकाम बानायो। जेखि राष्ट्रिय दलानो जा आन्सलिक दलानो जा फै जोङो बेवहाय जेब्लायबो राजि। नाथाय मोनसे खोथाया सैथो दिनै बर'ल' नङा गासैबो जाथि जनगोष्ठिया प्रमद बर' बिथांखौनो मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गनायनानै लाबाय। बेवहाय जि पार्टियानो फैयाथों मानो बियो जोंनि UPPL दोलोनि थाखाय फेक्टर नङा।